बुंनो सानैनो बुंनो हाया मानोबा खोन्थानो सानैनो समा बारगासिनो 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 बेनो जाबाय मा कहरवा ताल। खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नुनाय बायदियै कहरवा ताल माने कहरवा तालनि सायाव नोंथांमोनखौ आं दिनै खोन्थागोन। आरो नोंथाङा जुदि कहरवा तालखौ मोजाङै रोङाब्ला आंनि भिडिअखौ नोंथाङा मोजाङै फारि फारि नायलांदो। नोंथाङा आंनि भिडिअनि गेजेरजों कहरवा तालखौ मोजाङै सोलोंनो हागोन। आरो बेसेबां इम्पोर्टेन्ट बे कहरवा ताला नोंथाङा मिथिखायो नङा होमबा? मोनफ्रोमबो मेथाइनि गेजेरावनो जोङो माने मेक्सिमाम 50% मेथाइआव जोङो कहरवा तालखौ जों नुनो मोनो। स' बिनिखायनो मोस्ट इम्पोर्टेन्ट जोंहा बे कहरवा तालखौ सोलोंनो थाखाय आं दायो स्क्रिनाव लिरनानै होदों कहरवा तालनि सोमोन्दै नाय। बे कहरवा ताला जाबाय बेयाव दङ 1 2 3 4 5 6 7 8 माने टोटल 8 मात्रानि। बिनि बोला मा मिथिबाय? बिनि बोला जाबाय धा गे ना ती ना क धी ना। ओमफ्राय बेयाव बेसेबां दङ? एक तालि एक खालि माने मोनसे तालि दङ मोनसे खालि, मोनसे तालि मोनसे खालि। दा बेखौ आखाइनि इसाराजों बोरै खिन्थिगोन नोंथांमोना नायनानै लादो नाय। धा गे ना ती ना क धी ना, धा गे ना ती ना क धी ना। बे जाबाय काउंटिंगा 1 2 3 4 5 6 7 8 सेम। बेखौ वेस्टार्नाव 4x4 बो होनना बुङो। अब्ला नोंथांमोना मिथिबाय 4x4 माने कहरवा। बेनिफ्राय आं दायो नोंथांमोननो बिनि काउंटिं खालामनाय स्टाइलखौ नोंथांमोननो खोन्थागोन नाय। मेन बाथ्रा जाहैबाय जोंहा काउंटिं खालामनो रोङोब्ला इजिसिन जायो नों तालखौ मिथिनो थाखाय। बिनि मात्रा बेसेबां? 8 मात्रा। बेसेबां रानदोंमोन दहाय? 4x4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4। मोनसे मेथाइनि एग्जाम्पल लानोसै। ओके, एग्जाम्पल आङो जी सार बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि नाय। बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि माने 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 ठीक है। 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि बेलासे समाव हारसिं नों बोजों थाङो लोंनाय 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 बे। आरो मोनसे एग्जाम्पल बुंनो सानैनो बुंनो हाया मानोबा 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 बुंनो सानैनो बुंनो हाया मानोबा खोन्थानो सानैनो समा बारगासिनो 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4। बेनो जाबाय मा कहरवा ताल। ओके, स' नोंथांमोना बुजि मोनबाय जानो हागौ। आं भिडिअखौ एसेबां गोलाव खालामाखै। स' नोंथांमोना जुदि बुजि मोनाब्ला कमेन्ट खालामनानै सोंहरजागोन। बेयो कहरवा ताला जाबाय 8 मात्रानि सिम्पल। बियो 1 2 3 4 1 2 3 4 बेनि काउंटिं कम्बिनेशन स्टाइला। ठीक है, 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4। जायखिजाया मेथाइआव नोङो बेखौ नायगिरबानो जाबाय बेनि काउंटिंखौ। बेनि जेनेबा सोम ओमफ्राय खालि, सोम आरो खालि बेखौ नायगिरना लाबानो जाबाय। बिनि काउंटिं खालामबानो जाबाय। जायखिजाया ताल नायगिरनो थाखाय बिनि सोमखौ नायगिरग्रो, बे सोमखौ नायगिरग्रो, बिनि सोमखौ नायगिरनानै खालिखौ नायगिरबानो नोंथाङा बेसेबां मात्रानि गेजेराव नोंथांमोना सानदांनो हागोन। ओके, स' नोंथांमोननि गेजेराव आं बेखिनिखौनो बुंबाय। आरो जुदि नोंथांमोना बुजि मोनाखैब्ला कमेन्टआव खालामजागोन। ओमफ्राय बुजि मोनदोंबा प्लिज आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो। स' आसा खालामो नोंथांमोना आंखौ सिगांनि बायदि सापर्ट खालामगोन होननानै। थेंक इउ।